खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बाखनायथाव रादाब दिनै बर' माहारियाबो उनफिनना थायाखै गुबुन गुबुन हारि माहारि बादिनो सानफा एफा दावगालांगासिनो दं नंगौ बर'नि सासे फिसाया मुम्बाइनि मोनसे रियेलिटी टेलिभिजन श'आव बाहागो लादों मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय बानमरी गामिनि थागिबि प्रशान्त बर' आरो थुलुका बर'नि फिसाजो अपसर बर'आ भारतनि माया नोगोर मुम्बाइआव सनी एन्टारटेनमेन्ट टेलिभिजननि रियेलिटी श'आव खुंबाय थानाय सुपार डान्सार चैप्टार 5 आव टप 12 आव बादायलायगासिनो दं मिथिनाय बायदिब्ला प्रशान्त बर'आ टेम्पो सालायनानै नखर सामलायो आरो जोबोद खस्थ' आरो सात जालानि गेजेरजों फिसाजोखौ दिनै बे आगानसिम लाबोनो हादों आरो बे समाव रायजो राजानि गोबां मदद आरो हेफाजाब मोननो लुबैदों बिथांनि फिसाजो अपसराया बेनिखायनो बिथांनि फेसबुक पेज आरो इन्स्टाग्रामखौ लाइक आरो फल' खालामनो थाखाय बिफाजों लोगोसे मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि अजित कुमार बर' आरो मरिगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जयचन्द्र बिथांमोना गासै आसामनि हारि माहारि जाति धोरोम बासियालासै बयखौबो गुरै खावलायो खुलुमबाय आंनि मुङा अपसरा बर' आंनि न'आ मरिगाव आसामाव नोंथांमोना मिथिनो जे आं सुपार डान्सार चैप्टार 5 नि टप 12 आव दङ नोंथांमोना आंखौ बयबो रायजोफोरा आंखौ आशीर्वाद खालाय जाहाथे आं फाइनाल हानो थांनो हायो आरो बयबो रायजो राजाफोरा सुपार डान्सार चैप्टार 5 नाय सनी टिभिहा आरो आंनि भिडिअफोरखौ नाय लोगोसेनो बयबो रायजो राजाफोरा आंनि फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ फल' खालामना हो खुलुमबाय आं गोविन्द बाग्लारि गासै बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि रायजो राजाफोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बे समाव आं दंफैयो मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय बानमरी गामियाव जाय मुम्बाइ सनी एन्टारटेनमेन्ट टिभिनि रियेलिटी श' सुपार डान्सार 5 आवग्रिनानै दायो मोसागासिनो दं जायनि मुङा अपसरा बर' बिथांनि नखराव माखासे मरिगाव जिल्लानि दैदेनगिरि जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गामिनि माखासे दैदेनगिरि आरो बिथांमोननिसिम मिथिना लानि बिथां अपसरा बर'आ माबायदियै नाजानानै बे स्टेपसिम सहैखो बे समाव अपसरा बर'नि जोनोमगिरि बिफा प्रशान्त बर' बिथांनिफ्राय मिथिना लानि बिथाङा उन्दैनिफ्राय बे स्टेपसिम फैनायाव बेसेबां दुखु दाहा सैनांदों आरो माबायदियै बिथाङा नाजानानै बे पर्यायसिम लानानै फैदों बेनि थाखाय बिथांनि बिफा प्रशान्त बर'निफ्राय जों मिथिना लानि खुलुमबाय आंनि मुङा प्रशान्त बर' आं सासे अट' ड्राइभार दानिया आंनि फिसाजो अपसरा बर'आ उन्दैनिफ्रायनो डान्सनि जोबोद माने सिमां नुदोंमोन बिनि सिमांखौ पुर खालामनो दिनै आं जोबोद खस्थ'नि गेजेराव अपसरानि सिमांखौ पुर खालामनो हादों अपसरा बर'आ दा नेशनेल टिभि रियेलिटी श' सनी टिभिनि सुपार डान्सार चैप्टार 5 आवहा सिलेक्शन जादों आरो बियो मोजां पारफरमेन्स खालामनानै जाजफोरनिफ्राय मोजां कमेन्ट मोननोबो माने सक्षम जादों आरो बेखौनो आं जोंनि बयबो माने बर' हारिफोरखौ जोंनि आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हांख्रायदों आंहा माने अनुरोध खालामदों जाहाथे अपसरा बर'खौ गासैबो बर' रायजो राजाफोरा सासे बर' फिसा हिसाबै बर'नि अननाय आरो बर'नि जितु सापर्टखौ खालाम अपसराखौ फाइनेलसिम मोनहैहोनो थाखाय माने अपसरा बर'खौ बयबो रायजो राजाफोरा सापर्ट खालामो अपसरा बर'आबो सासे बर' गथ' जोंनिनो आंनि गथ' गतिके बयबो बर' रायजो राजाफोरा सापर्ट खालामो आरो अपसरानि जितु फेसबुक पेज इन्स्टाग्राम आइडि ससियेल मिडियानि जितु बिखौ बिराद सापर्टनि प्रयोजन जादों बिनि थाखाय बिनि जितु फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ बयबो रायजो राजाफोरा शेयार खालाम आरो फल' खालामनानै बिखौ आगय थाखाय माने सापर्ट खालामनो थाखाय आं अनुरोध जलायबाय खुलुमबाय आं मरिगाव जिल्ला बर' फरायसा आफादनि जानानै दिनै बे अपसरा बर'नि न'आव फैनानै जों नुफैबाय बे गिबियावनो माने जोंनि बे खौरांगिरि बिथाङा फैनानै बे मेसेजखौ लानो फैनायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर जासिबाय जों मा मरिगाव जिल्ला बर' फरायसा आफादनि जानानै जों आसामनि गासै बर' माहारिखौ बेखौनो फोरमायनो नागिरदों अपसरा बर'आ मरिगाव जिल्ला बानमरी गामिनि सासे बर' गथ' बे बर' गथ'आ दायो सनी टिभि सुपार डान्साराव चैप्टार 5 नि सिजन 12 आव दंहैयो बिथांखौ दा माने जों बर' माहारि हिसाबै जों बयबो बिथांखौ सापर्ट खालामनांगौ बिथांनि इन्स्टाग्राम फेसबुक बयबो जों फल' खालामनांगौ बिथांनि नखरा जिहेतु निखावरि बे निखावरि फोलेरनि सासे उन्दै हिन्जावसा गथ' बे गथ'खौ जाहाथे जों बयबो बर' माहारि हिसाबै जों जौगाहोनायाव
दावगाहोनायावहा जों बयबो हाबाफारि लानांगौ बिथांखौ जों फल' खालामनांगौ बिथांनि जा भिडिअ बेखौ जों सनि टिभियावहा होगासिनो दं बेखौ जों बयबो नायनानै बेखौ जों सापर्ट खालामनांगौ सार उनफोराव बिथांनि थाखाय माबा मोनसे भटनि गोनांथि जागोन नामा आं बेखौ दिनै बर' माहारिनि जानानै बेखौनो हांख्रायनो लुबैदों आसामनि बर' माहारिनि गासै जिसे बर' दं बयबो बे जुदि भटिंनि सिस्टेम फैनाय समालागि जुदि जों बिथांखौ जुदि नुयो बयबो बिखौ भट होनानै देरहानायाव जों बयबो सिगांबोनांगौ आरो बेखौ भट होनानै देरहानो थाखाय जों बयबो बर' माहारिया नाजानांगौ बेखौ सार बे आसाम नाङै गोबां हारि हारिमा दङ बिथांमोननिसिम मा मेसेज होनो नागिरदों आं मेसेज बेखौनो होनो नागिरदों माने जों मरिगाव जिल्ला बर' फरायसा आफाद हिसाबै आसामनि जों बर' माहारियाथ' बर' हिसाबैथ' जों बयबो सापर्ट खालामनांगौ आरो लोगोसे आसामनि गुबुन हारिनि जाय जि हारिनि जायाथो जाय जि जातियानो जायाथो बयबो बिथांनि भिडिअखौ बिथांनि जा सनि टिभिनि जा प्रग्राम सोलिबाय दं बेखौ बयबो सापर्ट खालामनानै बिथांखौ फल' खालामनांगौ आं बेखौनो बुंनो नागिरबाय नमस्कार मैं मरिगाँव जिला बड़ो साहित्य सभार सेक्रेटारी हिसाबे अपसर बर'ए जितु सनी टिभि रियेलिटी श'र सुपार डान्सार चेप्टार 5 लास्ट 12 टप 12 अवतीर्ण होइसे आमी অসমবাসীলৈ বড়ো সাহিত্য সভা এটুকে আহ্বান কৰোঁ যাতে সেই অপসৰা বড়ো সবে সমৰ্থন জনায় তাৰ যিটো ইনষ্টাগ্ৰাম ফেচবুক পেজত লাইক আৰু শ্বেয়াৰ কৰি তেওঁ যিটো আগুৱাই যোৱাত যাতে সহায় কৰে যিহেতু আমি গম পাওঁ বা অনুভৱ কৰোঁ গৌৰৱ অনুভৱ কৰোঁ এনেকুৱা এটা ভিতৰুৱা অঞ্চলৰ পৰা তেওঁ এটা বৃহৎ নেশ্যনেল লেভেলৰ যিটো প্লেটফৰ্মত তেওঁ নিজকে প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হ'ব বুলি আৰু লগতে আগুৱাই যোৱাত সকলো অসমবাসীয়ে অপসৰা বড়োক সহায় কৰে আমি মৰিগাঁও জিলা বড়ো সাহিত্য সভা সেইটোকে আহ্বান কৰিছোঁ স্যার ভবিষ্যতে যদি ভোটিং সিস্টেমত আহে তেনেহ'লে ৰাইজক কি আহ্বান জনাব আমি অসমবাসী এইটোকে আহ্বান জনাওঁ পিছৰ পৰ্যায়ত যিটো ইয়াৰ আগতে আমি দেখিবলৈ পাইছোঁ যিটো ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডত তেওঁ যিটো পাৰফৰ্মেঞ্চ অফ দ্য উইক বেষ্ট যিটো পাৰফৰ্মেঞ্চ তেওঁ ল'বলৈ সক্ষম হ'ম তেনেধৰণৰ পিছৰ এপিছ'ডসমূহক যেতিয়া ভোটিং পৰ্যায়লৈ আহে তেওঁ আমি সকলো অসমবাসীয়ে ভোটিং কৰি আমি তেওঁক বিজয়ী হোৱাত যাতে সকলোৱে সহায় কৰে সেইটোকে আমি আহ্বান কৰিছোঁ